लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो नै हाबा जानो थांनो नागिरदों हाबा नङा आथिमंगल माबायाव आरोना उनलारियावहाय माबानि जोंहा आफानि बिनानावनि फिसाजोनि आथिमंगल दिनै ओमफ्राय खबर होफैबाय नालाय ओमफ्राय जाहैनोसै आरोना नै ओमफ्राय जोङो ओंखारखाजोब्बाय मुथुआबो ओंखारखांबाय ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय नै आंहा दिनै जा देलायखादों नै मा गानदों सनाबो गानदों माबाबो गानदों बेखौ मा होनोमोनलाय मंगलसूत्र नामा मंगलसूत्रबो गानदों दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो सहैनानै मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै आरोना भिडिअनि गेजेरजों स्वेटर kan apa bidik lanang baru kamu coba abai itu nih hot ya banci na na kuna ya ni ko na jana ma bara jana ba ha ro tuh Fungkha dah moza nih Salah mak apa mbak? Video kamu nama? Video kamu itu ada. Enggak. नै जोङो आथिमंगल जानाय जायगायावहाय सहैबाय ओमफ्राय दायो सिङाव हाबहैनोसै दिनै आङो सोरखौ लोगो मोनगोनथाय ओरैनोथ' न'नि जाबाय नालाय न'खरनि गोबां मानसिफोरखौनो आङो लोगो मोनगोन होननानै सानदों ओमफ्राय र' सिङावहाय हाबना नायहैनि subscribe करें इस वीडियो को Besar. Oh, deh. Gak, Pak? Masang, Pak? Canda. Masang aja deh. सफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय साहा लोंगासिनो गैथ'आ बेहा
लोगो गैथ'आ ना खिथा मा जादोंलै सेन्जुरास हा मा जादो मामसोनो नामा ए र' जाथा नै सिख्लाफोरखौ लोगो मोनफैबाय आङो अनिदलनि सिख्लाफोरखौ नै जोंहा बिनानावा थोरोहाय नाहरनाहाय हायबो होनथारा ओमफ्राय आं खालामदोंसो हो गान्दिखौ मिनि नामा होरो गान्दियालाय होरो गान्दी हाय खाम जानो ए दे turun deh जाखांबाय मादिमोन बिराद गोथाव दालियाबो गोथाव बेदराबो गोथाव गासिबो गोथाव बेदरखौलाय जाबावगौमोन गोथाव जानायखाय ओमफ्राय दा हाथ'नाय नंला दसे थानानै जाबावनोसै हजम खालामग्रोनोसै आरो ना जोंहानि फंबाय लोगोफोर नै गोथाव जादों गासिबो मोजां जादों नै बेबो जोंहानि फंबाय जाखांबाय नै आखाइ सुबाय जाखांबाय आबौआलाय आबौआ दे खेबबाय खेबबाय आबै दाबो जायासै दा जादो र' आं खिथाग्रोनि नै लोगोफोर बियो जोंहानि आरो माबानि जोंहा आफानि असे बिनानाव आनै ओमफ्राय नै बियो जोंहा नैबे आनैनि बिब'नि फिसाला नै बियो हिन्जाव गोदाननि माबा आरोना फंबाय ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिमायाथ' जोंहा आफानि बिनानाव जोंहाना फेमिलिया बिराद गेर लोगोफोर आं मालाबा जोंहानि फेमिलि भिडिअ लाबोगोन बिराद गेर आरोना नै आरो बे सासे बियो जोंहा आरो आनै सासेनि फिसाजो मा जादो मा गाबदो मानो गाबदो हाय मा खबर दे नै लोगोफोर जोंहा आफानि फंबाय सानैबो आदै ओमफ्राय निखिल मिथिना हरलाय निखिल ए बिलुन लादो terus fede sasetu fiyake Rona hot deh foto ke Sunil hor na Lada. जोंना आथिमंगल जानो फैनाया मोना गुबु जालायबाय आरोना न'नि आथिमंगल नालाय बेनिखायनो एसे मोनाजासे थाबाय ओमफ्राय खामखौबो बोथिनै गाहाम जाबाय आङो फार्स्टआवनो खनसे जाबाय आरो बे मुथुआ आंखौ दोननानै मोनसे मिटिङाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय थांनानै फैबाय बेजोंबो आरो खनसे जाफाबावनाय जाबाय आरोना ओमफ्राय दायो थांमारगोन दा थांसै ओमफ्राय दायो जोङो बिनिफ्राय मोनसे प्रग्रामावहाय थांनो नागिरदों